गाबनाङा दे मोनगोन। निउ इयार जोबहाङावनो, निउ इयार जोबनायनि नैबे लास्ट दिन दिनै, बे समावनो सोरनिबा जिउआव गाबनाय दुखु आरो बे मानि थाखाय फुल भिडिअ आरो बे भिडिअनि सायाव आंहा फुल बुंनांगौ दङ रायजोफोर। आरो मोनसे खोथा, जाय जायआ दिनै लास्ट डे जानुवारिनि माबा जाम्बानिसो जानुवारि 2024नि लटारिया जायनो नांगौ कन्टेक्ट खालामखादोसै स्क्रिनाव नाम्बार होनायाव। लास्ट डेआवनो फैसाखौ गारखा, गोदान बोसोराव हाबनाय इनकामिंसो जानांगौ नालाय। लास्ट डेआवनो जायफोरा लाक दङ खाफालखौ नायनानै लाखा, कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय। 600ल', 700 जाथारसिगोन, खेलाया जासिगोन ना। 7था पिसावहाय 700 जासिगोन, अनलि बुक सेल दै। ओमफ्राय जिखुनुआनो जाया नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो, नायजोब, बिनि उनाव आंहा बुंनांगौ दङ, मा बुंनांगौ बेखौबो नाय। दे सिगाङाव रायजो राजानि खरा बुं एसे। खुलुमनाय थाबाय, खुलुमग्रोबाय होनना बुं नों। खरा होन। सिगाङावनो आङो आंनि खरा बुं। रायजो राजाखौ खुलुमनाय आरो सिबिनाय माबाग्रोनाय जाहैबाय। ओमफ्राय खरा होन। नोंहा मा जादों? आंना मानि हिनजावा थांनाय बिस्थिबार खालि 9 थारिख खालि गोमानानै दङ नालाय। ओमफ्राय बेंक पासबुक माबा फट' खिथाबहैनो होननानै थांदोंमोन, दिनैसिम फैयाखै। नोंनो खोन्थालांदों? खोन्थालांनाया लांदोंमोन फट' खिथाबहैनो होननानै। ओमफ्राय दिनैसिम फैयाखै, दासिमबो रायजोफ्रा अननानै बेखौ दासिमबो फैयाखै ना? गाबनाङा दे मोनगोन। अननानैबाबो नागिरना होफैथारनांगौ। दा उन्दैयाबो नै उन्दैखौ आलाय सिलाय गारनानै थांबाय बियो। ओमफ्राय दा नोंनो फन खालामदों ना खालामाखै बेलाय? फना खालामहरदोंमोन। दा अबाव दङ खोन्थायाखै? बेयो खिन्थानाय जायाखै, गाव अबाय दङ जायखिजाया रायज्लायहरदोंल', गाबनानै रायज्लायहरदों गावबो। हाबा जाबाय होनना बुंहरदों? हाबा जाबाय होननानै बुंहरदों बियो। दा होमबा डिसेम्बर 9 थारिख बिस्थिबार बारायनिफ्रायनो गैया? बे समनिफ्रायनो गैया। नों खाथि खाला खबर लायाखै, नागिराखै? लानाया लादोंमोन, गैया, नागिरबाबो मोनासै आङो बेखौ। होमबा दा मानसिखौथ' जों नागिरथारनांगोन। बेखौथ' नागिरथारनांगोन रायजो। दा जों थानायावबो केस होनांगोन आरो इउटुबारफोरनो जोङो खबर हरनांगोन, ससियेल मिडियायाव जोङो होनोसै। ओरैबाबो नागिरना होथारनांगोन आरो। दा बे गाहायाव होनाय मबाइल नाम्बार जाय बिथांमोनहा बे मानसिखौ जेरावखि थाया मानो नुबायबायोबा ससियेल मिडियानि गेजेरजोंबाबो गाहायाव होनाय मबाइल नाम्बाराव फोरमायहरनो हागोन, खोन्थाहरनो हागोन। गामिया जोंनि एड्रेसा जाहैबाय फुराना आमगुरि, पस्ट अफिस कारिगाव, जिल्ला क'क्राझार। दा बिथाङा गावनि हिन्जाव गोमानायखौ नांफिनगौआनो जाहैबाय। दा अननानै रायजो राजा एबा बिदा फंबायमोनहा जेरावखि थाया नुयोबा बे गाहायाव होनाय मबाइल नाम्बाराव खोन्थाहरदो। आं एसेखिनिखौनो जिखि आफादानो जाया, आफादनि गेजेरजोंबाबो जिखि आफादानो जाया नोंथांमोनहा बे हिन्जावखौ नुयोबा जोङो फटकबो होखाबाय, बे फटकखौ नायनानै नुबायबायोबा मबाइल नाम्बार होखानाय जादों गाहायाव। दा बे मबाइल नाम्बारावनो खोन्थाहरनो हागोन। मामिखौ अननानैबाबो आं नांफिनगौ। दे नों होन। आंनोबो नांफिनथारगोन बेखौ, नै आजायाबो अनथाव बाथाव। दङ। खरा बुं। खरा। अन्थाव बाथाव दङ उन्दैयाबो नै स्कुलावबो थांनायानो गद जाला। गद जाला बिमा गैयिखायनो गासिबो आस'खान्दा गोसोखांबाय थायो। साननायफ्रानो गासिबो। गथ'आबो गोसोखांबाय थानानै आंहाबो बिहामजोखौ नांफिनथारगौ आंनो। फिसौखौ आङो बेसे आदर खालामनो आङो। लोमजानाय साजानाय। बेसेबां नांगौ आंहा बेसेबां गोसोखांबाय थायो। मा मोननानै खालांखो बियो गथ'आ। आं जि मोजां मोनोसोमोन बुंबायसो थायोमोन आङो। माखौ मानो दुखु मोननानै गोसोखांनानै मा दुखु मोननानै खालांखो बे गथ'आ। दे बे थांखालि फन खालामदों ना खालामाखै नोंनाव? फनखौ खालामदोंमोन खालामनाया एखमबा थिख'याव थांदों होनदों, एखमबा माबायाव थांदों होनदों, बाथिपारायाव थांदों होनदों बियो। ओमफ्राय एखमबा माबायाव दङ गुवाहाटियाव दङ होननानै बुङो। ओमफ्राय गैया मानसिखौनो मोना। सिगाङावथ' फन हरदोंमोन जेन'बा बियो थिबखायाव दं, सरलपारायाव दं, क'क्राझाराव दं होननानै बुंदोंमोन दा। आरो बिनि उनाव फन हरबावदों ना हरबावाखै बेलाय? बेखौ हरदोंमोन हरनाया नै दाख्लै जायखिजाया खनसे हरबावदोंमोन आरो। ओमफ्राय हाबा जाबाय माबा जाबाय होननानै बुंहरदों आरो गावबो। ओमफ्राय मबाइलखौ सुइस अफ लायो ना मायो बेलाय? मबाइला सुइस अफसो लायो बियो, गैया। गाव हरनोबाल' खेङो। औ। रायजो राजानिसिम खुलुमनाय माबा हरनाय जाबाय। आं जेरैबाबो बे हिनजावखौ नांफिनगौ, नांफिनथारगौ आरो। अननानैबाबो नोंसोरो आंनो बे हिनजावखौ हमनानै लाबोनानै होफैथारनांगोन। हमनानै खोन्थाहर। नाम्बारा आङो आंनि नाम्बारखौ मबाइल नाम्बारखौ बे गाहायाव माबायाव होनाय जाबाय। जायखिजाया बे नाम्बाराव फन हरबानो जाबाय आंखौ। होमबानो मोनोबा खोन्थाहर, मोननानै खिन्थाहरबानो जाबाय बे नाम्बाराव। गोजोन्थों। गोजोन्थों। थारैनो भिडिअखौ नोंथांमोना नुबाय। जायफ्रा भिडिअखौ नुबाय आं बिसोरनि थाखाय मोनसे खोथा बुंनो लुबैयो। बे जाहैबाय माने मोनोब्ला जायब्लाबो गोमानायखौ मोनफिनजानो लुबैयो, बिथांनि बिसिया गोमानानै बा खारनानै दङ। आंनि बे अकेजनाव बिदि जानायमोनब्ला नोंखौ नाङैखायसो बे थांखादों, नोंनि फेमिलिखौ नोंखौ सैयैखायसो मा दरखारनो नागिरफिननो दरखारसो होनगौमोन आंनि बेलायावबा। थानो लाब गैया। नोंखौ जुदि सैखायानो बे नाङानोब्ला नोंनो माने सासे हौवाजोंनो मोजां रायजो जानो हायाखैबा सानै साथाम साब्रै अबाव मोजां रायजो जाहैनो हानो बेलाय। नैबे खोथाया फैयो आरो बे सैथोखाबो अराय सैथो। बेखायनो हगारना होनांगौ आरो फैफिनबा लानाङा। नांगौबा लेंहरनानै एसे नोंनाव एसे सलिनो आन्था दङब्ला ओइ 1 लाख 2 लाखसो लांफै, संसार जानायाव नोंहा बेलेगजों जाहैबायोब्ला खस्थ' जानो हागौसो होनहरबावनांगौ आंनिबा आरोना। गाज्रि जादोंबा कमेन्ट होनो हागोन। थ' गोजाम बोसोरा जोब्बाय नै लास्ट, बेवहाय सोरनो सोरनो लटारि नांगौ लटारिखौबो आं बावनो बुंफाखानाय जाबाय। बे।